तो रायजोफोर नै नायदो जोंनि पुरा बर'नि ट्रेडिशनल ड्रेसखौ गानबाय दायो बो केनेका लागिसे आपुनि ভালে লাগিছে আমার ড্রেস তো পিন্ধে বহুত ভালো জয় বরহারে জয় বরহারে बे जाबाय हौवा गोदाना इनिफ्राय बिनि फेमिलिफोर आरोना बिसोरो नै बिसोरो गासिबो दख'ना गानजोबदों आरोना नै नायनो हागोन नै रायजोफोर बिराद मोजां नांदों आरोना जोंनि कालचार जोंनि ड्रेसखौ बिथांमोना ओरैबायदि मोजां मोनदों माने अनसायदों खुलुमबाय रायजोफोर हाबा दं आरोना रायजोफोर जोंनि बाटासिफोर मेन सेन्टारावनो राहुल दत्तनि ननि गोपाल दत्त होननायनि फिसालानि राहुल दत्तनि माने बेस्रा बेंगलिसो आरोना रायजोफोर खिन्थु बेस्रा बेंगलिबाबो माने हिन्जाव गोदानखौ दख'नासो गानहोगोन आरोना ओमफ्राय हौवा गोदानाबो माने गामसा आर'नाइ बर'नि ट्रेडिशनेल बेबायदि ड्रेसखौ गानगोन आरोना ओमफ्राय नैबेयावनो हिन्जाव गोदाना दायो जिरायगोन इनिफ्राय दा माने रायजोफोर फुंनि सम दा रावबो गैथ'वा इनिफ्राय रायजोफोर माने हाबायाव अमाबो माथाम दं आरोना ओमफ्राय बर'नि सिस्टेमजोंनो माखासे सिस्टेमफ्रा जागोन आरोना रायजोफोर ओमफ्राय दा माने दिनैनि हाबायानो जाहैबाय बर'फोरनिसो हाबाया माने ओमफ्राय दिनै माने अमा बेदरसो मोनजागोन आरोना रायजोफोर बेस्रा माने बर'फोरनि गेजेरावनो दं नालाय बर'नि जायगायावनो दं नालाय बेनिखायनो माखासे बर'नि नेम निथिफोरखौ माने लानाय जादों आरोना बेवहाय माने जेरै जोंना हाबायाव अमा होयो दा बिस्राबो माने अमा होदों आरोना अमा माथाम दं आरोना तो बेस्रा बेंगलिसो आरोना रायजोफोर नैबेनो जाहैबाय केम्पिंआ राहुल दानि हाबानि केम्पिंआ नैबेनो बेवहायनो संगासिनो दङ दायो अमा बेदर ना दालि ओंखाम ओंख्रि गासिबो संगासिनो दं आरोना नैबे केन्टिंआवनो नै बेवहाय दायो बेदरखौ एवगासिनो दङ नै बेदर संग्राफ्रा नै पुरा अमा बेदर आरोना रायजोफोर अमाया माथामखा ओमफ्राय नैबे जाहैबाय ना काटला ना नैबे ओमफ्राय बिसोरो संग्रा खावग्राफ्रा माने जोंनि गामिनिनो आरोना 2 नम्बर बाटासिफोर नैबेनो हौवा गोदाना इनिफ्राय नैबे हिन्जाव गोदानाबो जोंनि बर'नि दख'नाखौ गानबाय आरोना ट्रेडिशनेल जोंनि बर'नि दख'ना आर'नाइ लाजोबबाय बिराद मोजां नुबाय आरोना रायजोफोर नै गिफ्ट मोनफैबावबायानो नै गिफ्टआ बाजैया होग्रोबाय गिफ्टखौ नै पुरा जोंनि बर'नि ट्रेडिशनेल आर'नाइ गामसा दख'ना गानबाय जोंनि बर'नि ट्रेडिशनेल ड्रेसखौथ' जोंनि दख'ना गामसाफोरखौथ' जायनो गानो बेखौनो समायखायो नङासै रायजोफोर जोंनि ड्रेसानो आलादाखा नालाय ओरैबायदि समायना नुखायो पुरा बर' बायदि नुखाबाय आरोना दायो सानैखौबो नायनो हागोन नै पुरा बर' बायदि नुखाबाय आरोना सानैखौबो पुरा बर'आनोसै आरोना नै रायजोफोर नायदो नै ओरैबायदि समायना नुबाय माने पुरा माने बर'आनोखासै आरोना रायजोफोर नै नायबाव नै आदा राहुलनि हाबा राहुल दा আজি আপনার বিয়া रायजोफोर हौवा गोदाननिफ्राय एसे मोनथिनानै लानि आरोना जोंनि बर'नि ट्रेडिशनेल गामसाखौ गाननानै बोरै मोनदों दा हिन्जाव गोदाना बोरै मोनदों बेखौ एसे मोनथिनानै लानि আচ্ছা রাহুল দা আপুনি এতিয়া আমাৰ বড়োৰ ট্ৰেডিশনেল ড্ৰেছটো পিন্ধি কেনেকা লাগিছে অকমান কৈ দিয়া ৰাইজবিলাকক খুব ভাল লাগিছে বাটাচিপুৰৰ ৰাইজৰ লগত থাকিছোঁ মই সিহঁতৰ পৰাই মই কালচাৰটো লৈছোঁ যদি যাওঁ বিয়াত এনেকুৱা ড্ৰেছ কালচাৰটো পিন্ধে মোৰ ভাল লাগিছে বৌ কেনেকা লাগিছে আপুনি ভালে লাগিছে আমাৰ ড্ৰেছটো পিন্ধে বহুত ভাল লাগিছে আৰু দে কি ক'ব আছে কোৱা মোৰ 2021 পৰাই মন আছিলে যে এনেকুৱা ট্ৰেডিশ্যনেলভাৱে কৰিম মই মোৰ কালচাৰত নিচিনা বাৰু অলপমান দেৰি হ'ল কিন্তু কৰিলোঁ এইকাৰণে মানে ভাল লাগি আছে আজি পুৰা আমাৰ ড্ৰেছটো পিন্ধি পুৰা কমফৰ্টেবল লাগিছে না কমফৰ্টেবল এই মোৰ ভণ্টিও পিন্ধিছে মোৰ ঘৰৰ খুৰাও পিন্ধিছে বহুত কেইজনমান পিন্ধিছে बिराद मोजां नांदोंनो माने जोंनि बर'नि ड्रेस आर'नाइ गामसाखौ गाननानै हिन्जाव गोदाना हौवा गोदाना माने जोंनि बर'नि ड्रेसखौ जायनो गानो बेखौनो समायना नुखायो नालाय जोंनि बर'नि ड्रेसानो ओरैबायदि समायनाखा माने जायनो गानो बेखौनो ओरैबायदि समायना नुखायो आरोना रायजोफोर बिदिब्ला नायलांबाय था जोबजासिम इन्टारेस्ट नोंथांमोना नुलांबाय थागोन रायजोफोर नैबे जाहैबाय हौवा गोदाननि बिबथैनिफ्राय एसे मोनथिनानै लानोसै जोंनि ड्रेसखौ गाननानै बोरै मोनदों আচ্ছা খুৰা আপুনি আমাৰ এই বড়োৰ গামছা আৰু আৰণাইটো লৈ পিন্ধি কেনেকা পাইছো মানে মনত খুব আনন্দ না পুৰা মোজাং পুৰা नै बे जाहैबाय हौवा गोदाननि बिबथै आरोना इनिफ्राय दा बेबो माने गामसा गानदों अलप उथिसन पुरा नै जोंनि बर'नि ड्रेसखौ गानदों जोंनि ड्रेसखौथ' जायनो गानो बेखौनो समायना नुखायोना आदा मोजां बिराद मोजां नांदों आरो बाटासिपुर ओनसोलाव जे सासे गुबुन हारिनि मानसिया जे बर'नि गाननाय जोमनायखौ लानानै जे गोथार जुलिनि समाव जिरायदों बेखौ जों खोब आनन्द मोनदों गोजोननाय मोनदों जोंनि बर'फ्रानो खायसे दराफ्रा माने लंपेन्ट कट गस्लाजों थायो नाथाय बे गुबुन हारिनिब्लाबो दिनै बर'नि गाननाय जोमनायखौ बासायदों देश लय भेस जे ओनसोलाव आं बर' ओनसोलाव दङ
ओंखायनो आं बर'नि गाननाय जोमनायजों जुलि जागोन होननानै बिथाङा दाखालिनिफ्राय बुंबाय थानाय गान मारदों आरो खोब गोजोननाय मोन्दों आरो जोंनि ड्रेसखौथ' आरो जायनो गानो बेखौनो ओरैबायदि समायना नुखायो बर'नि ड्रेसखौ जोंथ' आरो समायफ्लेनाय नुखायो ओरैबायदि माने ओरैबायदि मोजां नुखादों माने बयबो गानदों आरोना बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा जोंनि बर'निनो ड्रेसफोरखौ माने आर'नाइ गामसाफोरखौ आरोना जोंनि बर'निनो ट्रेडिसनेल ड्रेस जों जाबाय बर' जय बर' हारिनि रायजोफोर नायलांबाय था जोबजासिम नैबे जाबाय हौवा गोदाना बेनिफ्राय बिनि फेमिलिफोर आरोना बिसोरो गासिबो दख'ना गानजोबदों आरोना नै नायनो हागोन नै रायजोफोर बिराद मोजां नांदों आरोना जोंनि कालसार जोंनि ड्रेसखौ बिथांमोना ओरैबायदि मोजां मोनदों माने अनसायदों फुरा माने बयबो गानजोबदों नैबेनो जाबाय हौवा गोदाना ओमफ्राय नै बिसोरो हौवा गोदाननि फेमिलिफोर आरोना फुरा बिनानावफोर बिब' बिबाजै फुरा दख'ना गानजोबदों आरोना गासिबो नै माने गासिबो नोंथांमोना नायनो हागोन नै रायजोफोर दख'ना गानजोबदों आरोना फुरा जोंनि कालसारखौ जोंनि माने ट्रेडिसनेल ड्रेसखौ बयबो गानजोबदों थ' नै जोंना साराबो एसे माने बेवहाय दायथ' गोलैदों नोंना दायथ'आ मायावमोनलाय रिसेपसन आलासिफोरखौ बरायदो मोजाङै टाइमाथ' जाना फैबाय दा माने जोंना साराबो दायो आलासिफोर बरायनायाव जोंना सारनाबो नै जोंना बर'आथ' आरो समायफ्लेखायो ओरैबायदि माने समायफ्लेखायो ड्रेसा थ' बयबो माने माबायदि नांदों कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामनानै बयबो कमेन्ट खालामलायदो बयबो आरो शेयार खालामदो जाहाथे जोंनि ड्रेसखौ बयबो माने अनसायो बयबो मोजां मोनो नैबे आरोना रायजोफोर हौवा गोदाननि बिफाया नैबेयो ननि गपाल दत्त नैबे आरोना हौवा गोदाननि बिफा একদম রীতিনীতি বড় কায়দারে ঠিকই আছে খুৰা বহুত ভাল লাগিছে रायजोफोर नैबे जाहैबाय हौवा गोदाननि बिफा आरोना दायो बिहामजोजों फटक लादों आरोना बिसोरा माने ओरैबायदि मोजां नांबाय माने बर'नि कालसार बर'नि दख'ना बर'नि हारिमुखौ लाखिदों आरोना बेलेग जाथि जानानैब्लाबो बिसोरबो जाहैबाय हौवा गोदाननि बिनानावफोर आरोना ओमफ्राय सोंना लानि माने ड्रेसखौ गाननानै बोरै नांदों तो বাইদেউ আপুনি আমাৰ বড়োৰ ট্ৰেডিশনেল ড্ৰেস মানে যেটো দখনা এটো পিন্ধি কেনেকা লাগিছে বহুত ভাল লাগিছে কেনেকা কমফৰ্টেবল পুৰা কমফৰ্টেবল লাগিছে আপুনি ৰাহুলৰ কি হয় মই তাৰ ভণ্টি ৰাহুলৰ ভণ্টি মই ডাঙৰ বৌ ৰাহুলৰ বৌ আৰু ময়ো ভণ্টি হয় এইও ৰাহুলৰ ভণ্টি মানে আমাৰ বড়োৰ দখনাটো পিন্ধি ভাল লাগিলে আৰু না পুৰা আজিতো মানে ৰাহুল ডাঙৰ বিয়া সবে মানে ঘৰৰ মানুহবিলাক আমাৰ বড়োৰ দখনা পিন্ধাটো মানে চাই আছো এতিয়া পিন্ধি পিন্ধি ভাল লাগিছিল না আমি আপোনাৰ কালচাৰটো ৰেসপেক্ট কৰিব ট্ৰাই কৰিছো আৰু ঠিক আছে ঠিক আছে ঠিক আছে माने जोंनि बर'नि दख'नाखौ गाननानै ओरैबायदि मोजां मोनदों जाहैबाय बे न'खरनि मानसिफ्रा माने सिगांनिफ्रायनो सानबाय थाखादोंमोन आरोना हौवा गोदाना सानबाय थाखादोंमोन जाहैबाय दिनै थारैनो बिथाङा दिनै हाबाखौ जाबाय ओमफ्राय बर'निनो जोंनि ट्रेडिसनेल गुबुन हारिया मालाय मा जानो जोंनि कालसारखौ जोंनि ड्रेसखौ बयबो मोजां मोनो जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय दा रायजोफोर बिराद मोजां नांदों जाहैबाय जोंनि ट्रेडिसनेल ड्रेस गामसाखौ गाननानै बिथाङा बिराद मोजां मोनदों जाहैबाय थ' नै रायजोफोर नै जोंना लोगोफ्रा दंफैयो दा माने बिथांनो दायो गिफ्ट होसिगोन दायो माने समाबो मोनाबाय रायजोफोर बेनिफ्राय आरो ओरै रंजासिगोन मोजांसिगोन थ' गासिबो नै नायनो हागोन नै ओरै गिफ्ट होग्राफ्रा दं आरोना गासिबो जय बर' हारिनि जय बर' हारिनि फुरा बरिया लाखिसै न थ' रायजोफोर ओरैबायदि मानसि दं जोंनि बर'नि गेजेरावनो बेलेगजों हाबा जायो खिन्थु दख'ना गाना गोसोआव ला सिख्लाफोर बर'आ बर'खा गुबुना गुबुनखा खिन्थु जोंनि ट्रेडिसनेल जोंनि ड्रेस जोंनि हारिखौ बयबो मोजां मोनो जय बर' हारिनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि